बे समाव बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरखौ साबायखर होदों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै आंनि गोसो इसिंनिफ्राय फोरबोनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ जासिनाय थाबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव साफ्रोमबो मोजाङैनो दङ। इसोरनि अननायाव आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। गोबाव सम जाबायमोन आं भिडिअ लाबोनो हायाखैमोन। बेनि जाहोना जाहैबाय आं मोनसे गोदान स्टुडिअ खुलिदों। बे दिनैहाय जाफुंबाय। बेनिखायनो आं दा नोंथांमोनजोंहाय इसोरनि गाहाम बाथ्राखौ लाबोबाय थानो हासिगोन आरो नोंथांमोना बेबायदिनो इसोरनि गाहाम बाथ्राजों लोगोसे जिउआव सिरि मोननायखौ बा बोलोगोरा खालामनो हागोन होननानै आं मिजिंथिदों। बेनिखायनो अब्ला जों दिनैहाय मोनसे बाइबेल सिरिजों दिनैहाय फरायनि। जों दिनैहाय जोंनि जिबनाव जों मानसि जानायखाय जों गोबांथार सैनांनायफोरजों, गोबांथार दुखुफोरजों, गोबांथार आंखालफोरजों जोङो भुगिनाङो। जोङो जिउआवहाय बायग्लियो, मेंग्लियो। खायफाया दिनैहाय बोथिसे ओंखामनि थाखाय गाव गावखौ गोबांथार सैनाङो आरो खस्थ' खालामनाङो। अब्लाबो बिथांमोननि जिबनाव दिनैहाय गोजोननायखौ जों नुनो मोना ना। नाथाय गोबां मानसिफोर दङ, गोबां धोनिफोर दङ, जायफोरनाखि गारि मथर बांग्ला थाब्लाबो नाथाय बिसोरनि जिउआवबो दिनैहाय गोजोननाय गैया। मानि थाखाय? दिनैहाय बिसोरो इसोरखौ मोनाखै। बिथांमोननि गोसोआवहाय मोजांखौ दिनैहाय बिसोर नागिरनानै मोनाखै। बिसोरनि आत्मायावहाय, बिसोरनि गासै गोसो मानियावहाय इसोरनि रावफोरा मोनहैयाखै, बिसोरो खोनायाखै। बेनिखायनो बिथांमोननि जिबनाव, बिथांमोननि न'खराव गोजोननायखौ, सान्थिखौ आरो रंजानायखौ मोननो हाया। बेनिखायनो जों जि अबस्थायाव थाया मानो, जों दुखुआव थाब्लाबो, खैफोदाव थाब्लाबो, सैनांब्लाबो ना, जों इसोरखौ जुदि जोंनि देहायाव, जोंनि जिउआव, जोंनि आत्मायाव जों लायोब्ला जों थारैनो बोलोगोरा जागोन। बेनिखायनो जों दिनैहाय सोलोंनि मोनसेल' बाइबेल सिरिज जों लागोन। बेयावहाय साम्सनि चेप्टार 73नि भार्स 26 माने गितफोरनि 73 बालाबनि 22 सिरि। बेयाव आं फरायनि। इंलिसाव बेबायदि लिरदों, माय फ्लेश एन्ड माय हार्ट मे फेल बाट गड इज द स्ट्रेंथ अफ माय हार्ट एन्ड माय पर्सन फरएभार होनना बुंदों। बेयाव बर'आव बेबायदि लिरदों, नंगौयै आंनि मोदोमा आरो आंनि गोसोआ रबलांबाय, अब्लाबो इसोरा अरायबो आंनि गोसोनि बोलो आरो आंनो नांगौआ बेल' होनना बुंदों। जों जेब्ला जिउआव सैनाङोना, जों मोदोम हिसाबै जों गोबां भुगिनाङो, सैसोनाङो, मेंग्लियो, बायग्लियो। अब्लाबो जोंनि नांगौआ सोरखौल'? फोरबु जिसु ख्रिस्ट'खौल'। जेब्ला जों जिसुजों, ख्रिस्ट'जों नांथाबनानै थायो, बिखौल' आंनो नांगौ। आंनि गासै समावबो, आंनि दुखुआवबो, आंनि निदान समावबो, आंनि रंजानायावबो आं फोरबोखौल' नांगौ होननानै थांखि खालामगोन बा जों जिसुजों, इसोरजों जों नांथाबनानै थागोन, अब्ला नोंथांनि जिबनाव थारैनो जों गोजोननायखौ मोननो हागोन। बेयाव जों बेबायदि लिरदों, बेनिखायनो जोंनि गोसोफ्रा रबलाङो, अब्लाबो जों जिसुखौनो, इसोरखौनो आंनि गोसोनि बोलो होननानै जों जेब्ला साननानै लागोन आरो आंनो नांगौआ बे फोरबोआल', फोरबोआनो आंनो गासैखौबो सुस्रांगोन, फोरबोआनो आंनो गासैखौबो होगोन होननानै जों साननानै लायोब्ला नोंथांनि जिबनावबो थारैनो इसोरा दिनैहाय गेदेर खामानि मावगोन। नोंथांनि खामानिफोरावबो दिनैहाय इसोरा गेदेरथार बोर होगोन। बेनिखायनो आं आसा खालामो दिनैनि बे गुसुं बाइबेल सिरिनि गेजेरजोंहाय जों बेखौनो सोलोंना, माय फ्लेश एन्ड माय हार्ट मे फेल होनना बुंदों। आंनि मोदोमा आरो आंनि गोसोनि साननायफ्रा ना, आंनि गोरबोफ्रा बायग्लिनो हागौ, फेल जालांनो हागौ, आंनि मावनो लानाय गासैबो खामानिफ्रा जोबस्रांलांनो हागौ, अब्लाबो गड इज द स्ट्रेंथ अफ माय हार्ट होनना बुंदों। आंनि गोसोनि गोरबोनि फोरबोआनो बोलो होननानै साननानै लायोब्ला, अब्ला नोंथांनि जिबनाव थारैनो नोङो देरहानायखौ मोननो हागोन। मा? इसोरानो, फोरबोआनो आंनि नांगौआ होननानै, फोरबो जिसु ख्रिस्ट'ल' होननानै नोंथांनि जिबनाव नों जुदि साननानै लायोब्ला आरो बिनि गासैबो थिननायफोरखौ, बिनि बुंनायफोरखौ जों मानियोब्ला इसोरा नोंखौ अनगोन ना। अनोब्लाथाय बेयो दिनैहाय नोंनि नांगौफोरखौ बियो मिथिगौखाय नोंनो होगोन। बियो बोर महरै होगोन। नोंथांनि गेजेरजों, नोंथांनि गथ'फोरनि गेजेरजों, नोंथांनि मावनायफोरनि गेजेरजों इसोरा नोंखौ बोर होथों। बे गुसुं बाइबेल सिरिनि गेजेरजों जों साफ्रोमखौबो इसोरा बोर होथोंसै। इयुननि समाव आरोबाव लोगो मोनफिनगोन मिजिंजों दिनैनि बे हाबाफारिखौ बेखिनियाव दोनथ'बाय। गोजोन्थों। आमेन।